आलु बुरगासिनो बायखि जेबो नागिरसो खानांगौ मटर हेलो गाइस नोंथांमोन गांनोसोनाव फिन खेबसेबाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं दायो जों नै आइजों आंजों आबैलानाव मटर खाना होनो फैदो आरो ओरैनो थास्लायस्लाय न'आव ओमफ्राय जोंहाबो खानानै एसे लाबोबाय ओरैनो ओमफ्राय इसानबो खाना होबाय दायो जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टिं मोनो अब्ला आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय जों दायो दैबारियाव दं आरो ओमफ्राय माबायदि जों खस्थ' मस्थ'यै सफैखो बेयाव नोंथांमोना एसे सिगाङाव नुखाबाय जानांगौ ओमफ्राय जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो अब्ला आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो आरो गोदानफोरा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो गारामोन जाबाय आरोना गाइस हट आं सुंबुदोंबासो सुंबुदों हाथाय Sino ko gumbe delo agalaw ay नोंनाव सिनि जानाया दा मा होनो खिथुखौ पेबुआव माबाया मा होनोमोनलाय पेबुआ गोलाव जोबो नोंना माबाया पेलवा मिथिबाय बार जाखानाबो आङो दसे खानानै बानानै जिरना थाफैबाय ना लोगोफोर मटर जाफैबाय थाबाय बेनिफ्राय नैयाव आइजों मामा आनै आबैमोना खागासिनोमोन आरो आंथ' दसेल'खा आरोना खामानि मावनायानो आंना आं बिराद खामानि मावनो बादुला नालाय ओमफ्राय इयाव एन्जरनि खिबो दंमोन आरो गाइस बेनिफ्राय एन्जर बिराद सानानै मोनजायो नै बिसोरनाव बेनिफ्राय नै एकदम माबा मटरावनो हाग्रा गोजा आरोना बासि नागिरनानै फुनांगौ जायो आरोना ओंखायनो एसे गोबाव जायो फुनानैसो खालांनांगौ आरोना एबार लास्ट खानायमोननो आइयाबो खागासिनोमोन नै ओमफ्राय आंहाथ' बादुला नालाय भिडिअ लाग्रासो बेनिफ्राय नैबे साइडथिंजायबो नै आलु बुरगासिनो आरो मानसिफोरा गोजाननिफ्राय जुम खालामनायखाय गावहरजोब्बाय आरोना लोगोफोर दायो नै दसे खाखांनानै जोङो सालोंनो नागिरबाय आरोना लोगोफोर बेनिफ्राय सान्दुंआ बेसे गोसामोन ना बेनिफ्राय गरम जाबोजोबखाबायमोन नालाय ओंखायनोथ' जों दायो सालोंना लाग्रोबाय दसे थान्दा जेरना लाबाय बेनिफ्राय जों दायो लगे खाफिनसै दसे थानानै ओइ सार बिमा बिफा गैखाया नालाय ओंखायनो बिमा बिफा गैयाबा फैखानाबो जाफुं आलाय सिलाय जायो ए जागोन होनना गोलैगोन होनदों दांनाया माथो एफा गोलैयो माबा गुदुं आलुखौ बुरखांना बेबायदि फोरानना दोनो आरोना लोगोफोर माने मुस्रि सायाव फोरानना दोनो सान्दुं गोसायाव नङाब्ला बुरनाय लोगो लोगोनो बस्थायाव सोबाथाय बिगुरा गाजोबो नालाय ओंखायनो बिगुरखौ रानो थाखाय एसे सान्दुङाव फोराननांगौ जायो ओमफ्राय बेथिंजाय नै हांसो फिसाबो दंफैसोगारोमोन माने न'आव फिसिनाय आरो लोगोफोर ओमफ्राय दाउबो दंमोन आरो ओमफ्राय आङो दायो गिलासफोर सुफैदोंमोन ओमफ्राय दै लांनो फैदोंमोन आरो ओमफ्राय बे जों गामिनि थाफैनाय आरोना आब' बेनिफ्राय नै सिथा दै बारियाव बिदिनो थायो आरो माने बिराद दै लोमजोबो नालाय ओंखायनो सांसो लुनांगौ जायो बर'बाबो बिराद दै बानायाव माने बिराद गुफुर जाजोबो माने जेखौबो नुवा ओंखायनो बिराद दै जायो नालाय बिदिनो सांसोआवसो थांनांगौ जायो आरो दायो थांसै दै लाखांबाय दाहाय मबाइल चार्ज होनो फैफिनसै बिसोरनि कारेन्टआ बिराद मोजां माने बिराद भल्टेज फैनाय आरोना दसेनो फुल जायो बेनि कारेन्टआबो बारायनो दंखायो नै न'आव नायना लाबानो जाबाय दैबारिनि अबस्थाया माबायदि होनलाय नायनानै लाबानो जाबाय बिराद मोजां आंबो थानो बिराद मोजां मोनो खिन्थु दैज्लाङावबो आं थानाय नङा एसेबो दे दायो थांबाय थानोसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ होमब्ला नुलांबाय थागोन दे आं फाख्रा फाख्रि माबा माबि थाइगिर माबा लेथ्रा जोंहा न'आव जानो लांनो थाखाय आलु बासिगासिनो आरोना लोगोफोर माने जायगायाव लाखाबा एसे खम जायो मानोना दखानफोराव बा हाथायफोराव लाबाथाय एसे बारासिन जायो आरो बेनिफ्राय ओंखायनो बिसोर जायगानिफ्रायनो लांखा नागिरबाय जोंहा ओमफ्राय आबैजों आंजों बासिगासिनोमोन आबैलाहाबो लांगोन ओमफ्राय जोंहाबो लांगोन आरोना लोगोफोर बिराद गिदिरमोन आलुआ मबाइलावसो एसे फिसा नुदों आरोना फुल आलुबाबो बिराद गिदिर जादों आरो बेनिफ्राय हाब्रुबो गैया हाबो गैया आरोना लोगोफोर माने बाला स्राव नालाय आलुआ बिराद मोजां आरोना
फोटारावनो बेबायदि सुखाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय एसे नांबावगौ जाबायमोन आंथ' बारा हिसाब मिथिया नालाय मालाय ग्रोब ग्रोब जखा सोथारो गावसोरा ओमफ्राय नैबे जाबाय न'आ आरोना बिसोर थाग्रा दैज्लाङावबो बेयावनो थायो आरोना बिसोरो ओइ न' गोजौआव ओमफ्राय जोंना नै अखाबो खोमसि जाबोगासिनोमोन नालाय हायां जाबोगासिनोमोन ओमफ्राय पलिफोरजों एसे एदावलायबाय थादोंमोन आङो दायो लाना फैबाय आलुखौ 15 केजि न'आव थांबाथाय नायदो आरोना नै बोथोरा दिनै मोजां जादों बिराद बरियानो वाव थाफैगासिनो खि 15 केजि गाइस चलो भागो हाथ देखा हाथ लागौ सासे नै दायो मटर खाखांबाय आलुफोर लाबोजोब्बाय ओमफ्राय दसे थानानै न'आव थांसिगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय न'आव लांनो थाखायबो मटरखौ एसे खाना लाखाबाय जोंहा आबैलानोसो खाना होफैदोंमोन नालाय ओरैनो ओमफ्राय जोंहाबो मटरखौ एसे खाना लांसिगोन ओमफ्राय आलु लांसिगोन आरो दायो थांनो थाखाय रेडि जाहांबाय सानाबो हाबसिगोन पोवाली केटा खायासै सा এইফালে চাচোন এই ভাইটি ইয়াৰ দাঁতটো চা একটাইও নাই আৰু আগত এইনিफ्राय खागासिनो मटर वाव ओमफ्राय थांसिगोन दसे थानानै मेरिफोरनिबो आलि गां जालांनांसिगोन दिनै आलि ना आइलि ना लिगां आलि मिथिला आरो गाइस दायो बार खोलो ब्रागासिनो गोजाहां जादों কি চাইছে অ ভাইটি কি খাই আছে ইয়াত অকলে एनै खिजायबो आलुफोरगासिनो दा आलुनि सिजन ना ओमफ्राय इन्स्टायाव आंना बिराद मोजां माबा भिडिअ भाइरेल जागासिनो नोंथांमोना नायहैबानो जाबाय नङाबा फेसबुकाव नायहैबानो जाबाय जेरावबो रैमालु बर' नोंथांमोना सार्च खालामना नायहैबानो जाबाय जेराव नायनो गोसो आरोना मोसौ लाबोगासिनो नै पोवालिफोरा मालाय नोंस्रा मोसौ फिसा आरोना मा गाइखेर मोनजाबाय थासिगोन माथो एबारना मानो आंबो दै माबा मोनखाबाय माला जानाय मा मैया आङो मा होनोमोनलाय भिडिअखौ लास्लाबनो हायाखै आरोना हर जाबायमोन नालाय ओमफ्राय मबाइलाबो चार्ज गैयामोन फैनायावनो रिल्स नायबोबाय थाबाय ओमफ्राय भिडिअ एडिट खालामबोबाय थाबाय आङो ओमफ्रायनो मैया भिडिअआ एसे आद्रा जाबाय ओमफ्राय दायो नै एकदम सानसे उन्दुनानै दा सिखारना फैलायबाय फोथाराव ओमफ्राय मा होनो एसे दैमानि बारहावा जाफैलायबाय आरोना लोगोफोर अखा हायां खोमसि जालायबाय आरो दहाय एसे सान्दुं दुंदोंमोन ओमफ्राय दायो एसे खोमसि जाजोबलायबाय जों गामिनि दैमाया एसे देरहांफिनबाय आरोना लोगोफोर नङालायबा रानहां जाजोब्बायमोन बेखि आरो खोथेनाबो होबायना दैमा सारनानै ओमफ्राय एसे भर्टिक जाफैबाय खारफोरबो बानायनो नागिरदों नालाय ओमफ्राय नै दैमाया एसे भर्टिक जाहांबाय आरोना लोगोफोर बिबारफोरा एसे गोमालांजोबबाय नङाबा बेयाव सब फामि बिबार गोजामोन आरोना बिराद मोजां आरोना नैयाव बारजों खोलो बिराद बरिया बारो बारा बेनिफ्राय बेयाव सिगां दुगैग्रा दालांबो दंमोन नै बेनिफ्राय बैथिंजायबो दुगैग्रा दालां दंमोन बेयाव गैला ओमफ्राय ओइथिं दैमा बारग्रा दालां मोनसे दंबावो आरो फिसा औवानि बेथिंजायनो बारो आरोना माइ हाबाथाय ओमफ्राय नैथिंजायनि बिसायाबो दंमोन दुगैग्रा दालां फिसा ओइयाव ओमफ्राय दंफां बारिफोरा नैयाव जोङो रिल्स बानायोमोन ओमफ्राय सर्ट मुभि कभार भिडिअ सब बानायजोबो आरोना नाया एफा गिदिर गरबाय ना सल बिराद थासोगारो जोंनाव ना सल बारलि सब दंजोबो आरो बांसिनानो जोंनाव दा गोदो बिराद खुसिया मोनोमोन ओंखायनो बे दैमानि नामा खुसिया बिलो आरोना गाइस खुसिया बिलो दायो आं दैमानिफ्राय फैबाय आरोना नै पुवालि सानैखौ लोगो मोनदों बे जोंहा आदानि फिसाला बेनिफ्राय नैबो ओरजाय नै इय बोखो जागासिनो थाइसा लांबाय गोदैना गोबाब गोदै गोबाब मोनदों दय जानाय ना दय जानायमोन